नै लोगोफोर आं दिनै मा खालामनो सानदों बेखौ माने एवनो सानदों आरोना बेखौ थावजों गोराननो फिसा फिसा हाना लानानै ओमफ्राय आं दा बेखौ सुना लाग्रोनोसै आरोना नै बेखौ लेमनोसै आं दा लेमनानै बेखौ माने साफा हुगारना लानांगोन आरोना सुनोबो हायो खिन्थु सुबा थानाय माने दै थायो आरोना एसे थावआव माने बेरदेरनो चान्स थायो ओंखायनो माने सुवा आरोना आं बेखौ दा हुगारगोन मोजांनो हिस्रिजों नायनो हागोन नै आं दा बेखौ गासैखौबो लेमजोबना लानोसै आरोना बे फिसा साहाफोरखौबो होगोन आरोना बेफोरबो मोजां जायो आरोना थाव होबानो नै आं दा बेखौ हाना होनोसै आरोना नै नायनो हागोन बेखौ एरबाय थानोसै आरोना एसे गोरा गोरा जाजासे नायनो हागोन नै अरानो गोमोरलायलाङो आंना बेयाव संख्रै होनाय दै एसे होना होबाय आरोना अब्लासो संख्रिया हाबो आरोना बेयाव नायनो हागोन नै आरो होबावबाय आङो ओमफ्राय बेखौ एरबाय थानांगौ आरोना गोजा गोजा एसे जाजासिम ओमफ्राय मा होनना बुङो एसे गोरा गोरा जाजासिम एरबाय थानांगौ आरोना नै नेक्स्ट भिडिअ जानायखौ दिन्थिनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा दिन्थिथ'ला